सनाफोर माबायदि दं नोंसोरो वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिनजु गासिखौ बरायहरबाय ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों दिनै रङिया बेटु आं बिनानाव साथामजों माने बिनानाव सासे हाबा जानाय गपुरनि बियो फैगासिनो बेखौ लायनो थांगासिनो बेनि फिसाय फैगोन ओमफ्राय बिस्राबो सासे बेटु दङ ओमफ्राय नाव सासे बिबनां फैफागोन बिसोर साथामखौ जों पिकआप खालामनो थांगासिनो ओमफ्राय दा देलायथ'वाखै दुगैखांबाय आरिखांबाय देलायनानै नोंथांमोनजों रायलायनोसै बिदिब्ला विदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै आंहाथ' बिराद एक्साइटेड बिराद गोबावजों बेरायनो मोनगोन नालाय रङिया संनिया बिदि थांथ'थाराखैमोन आङो बिराद गोबाव जाबाय ओरैनो बरमायाव थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन बिनानावा रुमाव थाबाथाय ओमफ्राय दा आरो बेबो न'आव फैबाय बेरायनोनो मोनथारला ओमफ्राय दा बिराद मोजां मोनदों गोसोखौ थांनो मोनसिगोन नालाय रङिया मोनसे बुस्थु बिराद जानो लुबैदों आं बेखौ जानानै फैगोन दिनै बिदिब्ला विदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै टानारान बरमा सफैबाय दा थाव सोनो नागिरबाय जों थांगासिनो बेसेराफोरा दहायनो फैनानै फैगासिनो बरमानि तेल डिपु नै बिथाङाबो थांफागोन ओमफ्राय नायदो बिटुआ उन्दुलांबाय बेसेरा आयौ गोलोमजोब्बाय नै जि एक्साइटेड खामोन फंबाय फैगोन दिनै सेस सासे बिदा फैनानै ओमफ्राय नै गस्ला लाबाय बिनो सेम टुइनिं होनो ना इखो टुइनिं खालामनाय ना मा होनो इखो टुइनिं खालामनाय ना मा होनोमोनलाय टुइनिं खालामनाय टुइनिं होनो इखो गस्ला सेम गाननाय माबानि थांफिनसै सेस हालालै नै सेस थैबाय खोमा इयो बाला आयौ एक्सिडेन्ट जाबाय मा जाबावगोन दा थैयाखै आइथिं मावदो फैलाय आइथिं मावदो आयै नै हे भगबान बरमा सफैबाय आयै आं दिनै लाइभ नुबाय दे इदि एक्सिडेन्ट जानायखौ नुवाखैमोन थैनो सिखारनानै नुवाखैनो मोसागासिनोसो मा सल' दामदो खोमाथ' आरो सल' दामदो खोमा मोदाया नङालै मामियासो दामदो मा इफोरो माबानि आर्मिफोरनि आर्मि थांगासिनो ओमफ्राय लामायाव एक्सिडेन्ट नुनानै ओरैबायदि गिबाय आङो माने शक जालाबायबाय जे ओमफ्राय गिहायसो उन्दुना दंमोन गिनानै इखौ बामनानै लाखाबाय आयौ दिनै फार्स्ट टाइम एकदम लाइफ एक्सिडेन्ट नुबाय आङो नुफेराखैबा माने बिखायानो दुलुब माने बोरै बारग'ना फैगोन इनिफ्राय जाबाय ओमफ्राय बारग'नानै फैबाय जों दा बेनिफ्राय मुलुनि गस्लाया बोरो नोंनिया आं मुलुनो गस्ला लादो मोनसिगोन kembali gilu Hai doi, harus beban namun di sana. Nusikan nama lu kah? Nusikan nama? Hai, hah? Mahu na labda nang mulu na. Mahu kan? Iko, mai ya? Mas yang dulu mak. Siapa itu? Oh, shadow. Ikhena ini je. Ini. Balik ini deh, sih pak. Nora, dengan kadang kita nih. Lihat terus. Balik ini sih. Fono deh sana.
फैनो नैनियाबो हाबा जालांसिगोन हाबा जेरावबो हाबा दिनैनि दिनाव आयु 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 हाबाया ओइनै गिदिरथारैहायबो हाबा जालांनो हागौमोन इहे हाबाखौ हाबा हाबा नै हाबा आयु मानसिफोराबो दंसोयो नै जाख्रुबग्रा गोजायै थानाय आयु गाननो होआनोलै होआनो ओइ नै इखौसो गाननांगौ रङियायाव इनि ड्रेस मोनो आरो मिनि ड्रेस मोनो रङियायाव जेरै ए सि होदो नामा ब्लां ब्लां खालामना लादों आंबो खेवदो मेथाइ र' दा जानो हागोन यारे खौ रङिया स्टेसन रङिया जांजं जोंहानि मानसिफोरालाय टिकेट काउन्टाराव दंहैनो टिकेट काउन्टाराव आयै मुलुगखौ नुसिगोन ओरै गिदिंखादो ओरै जा ओरै ओंखारलांनायाव जासिगोनब्रा हा ओइ सासे ओंखारबोनो होदो लामा गेजेराव उन्दुना थाङो ओइ नोंसिनि खोमा नङा दे थ' लायनोसै Serbu. Ini dah. Này. Serbu. For the kind attention of the passengers, train number 058 हमको तो सही जाना पड़ेगा passenger arrived on platform Video Pak. Đây lại mua loài nữa. Loài đây được sao chị ơi? Này mềm ràng, biết phải ra đây. Cái hay này. Cô sẽ Saya pula tahu je. Ya salah cakap saya. Malu tak? Makan yang bodoh nama. Kan yang buat ni. Ini makan yang macam tu sudah. Sigangnya. Buat sigangnya macam tu. Orang ni beri. Ini ada. Iki thara. Tuh mama tunggu. Aku dah tengah. Mas, apa yang mikri soal di sebar mana ya? Accident. Nhiều giam thì này first time rong nhiều giam बापरे क्या बात है मोनसे नै खारहांबाय गारिया दा जों माने केलकुलेशना एसे भुल जाबाय ड्राइभारा गोदान ना दासो फार्स्ट गारि सोलोंजेनदों रङियानि मेपखौ मिथिया बिथाङा ओंखायनोथ' सिंखिजाय हाबा ओरैबायदि सहैयोमोन लै दावखोना होबाय साखिजाय दा दे फैबाय रङिया ब्रिज नायनो नुफेराखैमोन ना गोबावथार जाबायमोन सबजि बाजारा मानोबा मेगन आंना सबजि बाजारावसो थाङो जासुलि नालाय बिराद सफैबाय जों दा न'आव
खर' सर' साजोब्बाय ओमफ्राय जों जा सफैजोब्बाय गुमै गुमैया जानायनो सोरबा सोरबा मिथिखायो आगाम दा दसे उनाव रायज्लायसिगोन फ्रेस जानानै दा सफैबाय जोङो बिराद गोबाव लाबाय माने हर टाइमावहाय गारियाबो एसे भिर जायोना ओमफ्राय आरो रुङियाव दिनै फार्स्ट टाइम ट्राफिक जामबो मोनलायबाय माबा माबि लाबाय आरिबाय बेहायनो गोबाव जाबाय ओमफ्राय उनाव दासो एसे शान्ति मोनबाय आङो गारियाव गाखोबाय थानानै ओरैबायदि खर' साजोब्बायमोन आंना माने गोसोखांबाय थानानैनो बोरैबा जाबाय माने ओरैजायनिफ्रायबो फैदो मोनसे ओमफ्राय बिथिं ओरैजायनिफ्रायबो फैदो सानैजों खारदां ओरैबायदि गोसा हेलमेट सेलमेट गावजोबदों बे मानसियाथ' थैखोना थांखो मिथिला सासेना आथिङा एसे माबा जादों आरो ओमफ्राय सासेयाथ' फुरा गोलैना थाखादों जेबो लोरद सोलोदबो गैया ओमफ्राय थै गजोबखादों एकदमबारे ओमफ्राय जों आरो लेटबो जाखाबायना जोंना ओमफ्राय उनाव आं आरो बिदिखौ बिराद गियायु फार्स्ट टाइम एसे लाइफ नुबाय आङो दिनै बोरैबा मोनबाय थाबाय आं हरसे दा उन्दुनोनो हानाय नंला बेखौनो सानबाय थासिगोन आङो मानोबा आङो हाथारा बिदि नायनो एकदमबारे जेन थेन बारग'लांदों बोरैबा दाबो बोरैबा मोनबाय थायो बुंनो बोरैबा मोनलायदों आङो ओमफ्राय दा बेखिनियानोसै एसे बाहेराव ओंखारलांबाय दिनै गोबावनि उनावहाय बिनानावखौ लायनो होननानै ओमफ्राय दा भिडिअखौ जों बेखिनियावनो फोजोबनोसै खामानिबो दं नालाय ओंखामबो जाना दङ ओमफ्राय ओंखामबो संबावनांगोनसो खोमा आङो आयौ जा मेंबायमोन होमबाबो संनांसिगोन आरो आलासि फैबाय नालाय थ' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय मोजां मोनोब्लाथ' लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांमोननो सहैयो दा बेखिनियानोसै दिनै फोजोबथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम आलासि मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था बाय बाय